हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दुगैखांनानै सान्दुङाव जना दङ आरोना आङो थान्दाथार एकदमबारे। ओमफ्राय फुंनि ओंखामबो जानोसै। भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। अदाबावनो संजोबदों आरोना दा थान्दा बोथोर नालाय ओरैनोथ' बांद्राय अदाबाव संनाय जाया जोंहा। ओमफ्राय थान्दायाव अर सायनाय बाजिनो संनाय जायो आरोना। नै जि गोथाव संना दोनबाय लाफा मैद्रु टमेट' होफादों आरोना लोगोफोर। लाफा लाइ ओमफ्राय पालेंबो होदों ना? पालें लाइ लाफा अदाबावनो संजोबदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै टमेट' ओमफ्राय माबा मटर ओमफ्राय आंनि सबसे जानो लुगैनाय ओमफ्राय नै थास' बिथुरैजों टमेट' इबो जाबाय नों दासो मोनजोबदों आरोना। नै आइया जागासिनो आंबो जानोसै आरोना बाहेरावनो दिनै बाहेरावनो संजोबदों दिनै। ओंखामाल' कुकाराव संदों न' सिङाव गेसाव। ओमफ्राय बाखि भाजा ओंख्रि अदाबावनो संजोब्बाय आरोना। ओंख्रियालाय बबेथिं नोंलाय? ओंख्रि जाया आङो मैद्रुखौ जानो माने टमेट'खौ जाया? टमेट'खौ जाया। नै थास' बिथुरिजोंसो जागोन आं। थास' बिथुरियावबो टमेट' होदों। बारा गोखैबा माथो मोजां मोना नोङो। फुंनि ओंखाम लोगोफोर। ओंख्रिखौ खाथियाव ला। ओंखाम जागासिनो हासबेन्डआ सान्दुङाव टमेट' मटर ओमफ्राय थास' बिथुरिजों इयावबो टमेट' होदो ओमफ्राय मैद्रु इयावबो टमेट' होदो सब टमेट'। जादो। जागोन र'। नै लोगोफोर दाखालि बाजैया हरदोंमोन आरोना आंनो जिबायदि आमलाय जानो लुगैना दंमोन आं लोगोफोर। माने आमलाय मोनजायाबानो माने जाथारला होननाय रखमनो माने ओरैबायदि जानो लुगैदोंमोन आं दाखालि साननैसो आमलायखौ। ओमफ्राय आं बाजैनो खोन्थादोंमोन नालाय। ओमफ्राय नै बिबाजै दंना दङ बेसेबा आमलायखौ हरबाय आरोना बिबाजैया। नै एकदम रानाय गोजा जानो बिराद मोजां जादों। बेसेबा राफबजोबनाय आरोना लोगोफोर आमलाया। ओमफ्राय आमलाय हरदों ओमफ्राय आरो आमलायनि आसारबो हरबावदों आरोना लोगोफोर। नै नै जि गोथाव जाखादो आमलायनि आसार। ओमफ्राय आरो नै इखौबो हरदो। मा हरदो लेमा सिलिखा सब बाजि हरजोबनाय गोजा। सिलिखा नै फोराननाय ओमफ्राय लोगोसेनो आमलाय गावआ फोरानदोंमोननो इखौबो हरदो। नै सिलिखाजों लगायफानानै हरदो। सिलिखा रुनाय आमलायखौ रुनानै फोराननाय गोथावथार जादो इबो। ओंखाम जाखांबा जानो मोजां जायो लोगोफोर। एसे बुरजा नालाय आमलाया दायो आंबो सानदों आरोना बाजैनि बायदिनो नै इफोरबायदि माने रुनानै बेगरखौ एरख'ना गारनानै खावनै खावनै बानायनानै आंबो फोराननो होनना सानदों आरोना संख्रि लगायनानै लोगोफोर। एसे बुरजाखौथ' आं जाख'नो हानाय नङाना खेरखा गेदेर दोननाय खेरखासे मानि। ओमफ्राय दा बिनिखायनो आङो बेखौ रुनो सानदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय थेंक इउ बाजैनिसिम। दिनैसो नायजोबनो मोनदो दाखालिनो लाबोनाय आरोना। ओमफ्राय दिनैसो नायस्रांजोब्बाय आङो। आमलायाबो मनायावनो थाबाय थाबाय दिनैसो सोलाबबाय। मैयाबो मेडिकेल थांबाय नालाय आङो। ओमफ्राय देहायाबो बारा मोजां नङा नालाय एकदम गुजुनाय गगा मोननाय इदि जागासिनो नालाय। ओमफ्राय इखौ माया खावसे सोमनो नागिरदो ना मा होनदो आमलायखौ? दे आं नङा जोंहानिसो खोमा जि रानायखा। सोमनो बेसे बुरजा नांगौ नोंसोर? रुजोबबाथाय मोननाय नङा। आमलायखौ जानाय नायनाय बाजि बानायनायनि जागोन नायो बांद्राय फोराननानै रुनानै थाबा मोजां जागोन ना। नङा नैखौ जानाय नायनाय बाजि बानायनायखौ नों जायाखै होनसै। मैया जानायदोंमोन मैराबा बिदि जायो बुस्थुआ। आमलाय आसार आंबो ओंखाम जाखांनानै जागासिनो। बेखौनो गोबाव जानांगौ आंहा बिबाजैनि अननायाव। आमलाय आसार आमलाय सिलिखा फोराननाय मोनबाय। दा माबार लोंनोसै आं। नालेंखर जाथ'वाखै खोमा इयाव ना? गोबाब इसे जादों बायदि मोनदां।
बाजाराव थांदो नोङो माया बाजाराव थाङाखै जोंनाबा सिंलायनांगौ बाजारावलाय गोदैथारना आपेला आंबो हराव जादोंमोन दाखालिनो लाबोनाय दिनै हरावसो जादों आं थाइसे जि गोदैखा ओमफ्राय दे इयाव नै सरग्रोनो नैयाव नालेंखर जादो जादोआनो ओइनो नालेंखरा ओरैनो लोंनो नागिरदों ओमफ्राय दा लोंनो गोनाङाव सरना होना दे थें लाङा दे बुरजायानो सं दे सरदो राबाथाय बिगुरा गोबा जागोन थंगासेल' लोंगोन दे आं नोंसोरबो लोंनो हागोन जाबाय जाबाय ओइनो नोंसोरबो लोंनो हागोन मा लोंनोबा दाना नोङो नालेंखरखौ आं जाया नोङा दाननानै नोंसोर जा बिलाइ बिसोरबो जागोन मासि गोदै ना हा जि गोदैखा लोंनाय नोंसोरो जिबायदि गोदै आंबो एसे दोन एसे लोंगोन आं लोंनाय जि गोदैखा इमान गोदै आंलाय बोरैथ' गोदैथार बेसेबा गोदैखा नालेंखरखौ दाननानै जा नालेंखरखौ दाननानै जा गोदैना जि गोदैखा